गुरै राव गैया नोंहा बाथ्रा रायलायजेननो आरो बेनिफ्राय साबसिन मा गुरै राव नांबावगौ नोंनोलाय अब्ला सोरजों रायलायदोंमोन सोद्रोम सना लोखि बिदि होननानै सोंनांगौमोन नामा हिरा नोंनि एकथिया बांद्रायबाय आं नोंनि फिसाय आं गोसो जायोबा नोंखौ आखाइबो होनो हायो आयौ नों दिनै आंखौ आखाइ होनो बुंबाय जाय सैमाया दिनै मालायनि न'आव थानानै ओंखाम खालाय जागासिनो दङ बेबायदि सैमाया दिनै आंखौ हिरा ओंखाम खुरैदो थां आं जा ओंखाम उखैबाय मा नोंहा आथिं आखायानो बायजोब्बाय नामा नोंहा बेखिनिखौनो खुरनानै जानो हालालाय आंहा खर' सादों होनबाय थां खुरनानै जायो थां हाब हिरा नों बे खरसानि रावखौ गुरै रावै बुंनो हाया आरो नों माने एसेबां खरा रावै बुंनांगौ खुरनानै जानांगौबा खुरनानै जागोन ना आङो नोंनि खुरनाय नांलाया आंलाय मालाथो बिसिनानै नोंनि ओंखाम खुरनाय मोनजाफेरखो मा नों आंखौ बखिनोसो लामा नागिरलायबाय नामा जानो गोसोबा सिरि सिरि खुरनानै जाहै बेयाव लेक्सार होबाय थानाङा बबे बाथ्रायावथो आंखौ लेक्सार होनाय नुखो नोंलाय थोद सिरि था थां होनानै आं बहा दं होनलाय होजागोनबो नै जालायबाय दा सामफ्रोमबो गेंगेर गुंग्रेंबो गथ' सासेया मा होनबावनांगौ जाखो आं बेखौ आइ हिरा आइ नों सिगांनि बायदि अख्रा देखायनो आरो नों सिगांनि बायदि उदां थानो नोंहा दा सम गैलिया नों हाबा जाबाय नोंहा बेखौ थाल गैया नों संसाराव हाबबाय आइ नोंहाबो न'खर खुंनायनि दायथ' दंसै दा मोनसे न'खरखौ सामलायनो थाखाय बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय बुजिलायनाय आरो गोरोबलायनाय थानांगोन बिसिया फिसायजों अनजानाय खामानिफोरा बिसिया फिसायनो ओंखाम खुरना होनाय आरो गोजाननिफ्राय फैबा दै गिलाससे होनाय आरो गुरै रावजों रायलायनाय बेफोरबायदि हुदा थाबासो बिसिया फिसायजों अनजागोन आरो मोजां मोनजागोन आइ नाथाय आफा आं सोद्रोमनि बुंनाय बाथ्राखौ मानो मानिनो गोसो जायाथाय बेनोथ' नोंनि अख्राया आइ नोंनि बे अख्राखौ नोंनि जोंनिफ्राय जानगार खालामनांगोन आं नोंनि बिफा जानानै नोंनि मोजांखौसो बुङो आइ नङाबा नोंसिनि संसाराव गिदिर अरगें सोमजिगोन जाय अरगेंआ नोंसिनि संसारखौ दंस' खालामगोन मा नोंहाबो गोदो बिसिजों बेफोरबायदि अनजाबोनो मोननायखाय सिबिजानो मोनबोनायखाय दिनै फिसानो बेफोरबायदि गियान होनो रोंबाय नों लाजिया नों आंखौ गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि बाहायबोनानै खामानि थिनबाय बायग्रामोन रुवाथि बायदि बाहायबोदों नोङो आरो दिनैबो फिसाजोखौबो रुवाथि बायदि सोलिजानो लुगैदों हिरा बिमा खुगाखौ दं होननानै जानला मोनला बाथ्रा दा बुं बै समखौ बावबाय नों बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनि थाखायनो हाथाय थाइसे गहोजानायखौ दा दिनैबो बेबायदि गहोजाबावनो लुगैदों नामा फिसाजोनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो मा आं नोंखौ दिनैसिम रसा फोनांदों नामा फिसानि गोजोनखौ लुगै बोराय जायजों फिसाया खुसि थायो जायखौ लुबैयो बेखौनो जाजानो लुबै बिदि होननानै फिसाजोनि साननायानो गोरोन्थिब्ला बे गोरोन्थि लामाजोंनो फिसानि उन थांबाय थायोब्ला मा जानांगौ बिमा फिसाजोखौ आखल सिखायनांगौआ नोंनि दायथ' दा फिसाजोआ समाजनि बेरेखा हाबा मावोबा बेनि दायनिगिरिया नों बिदि होननानै आंखौ दा सिगि बोराय गोदोनि सम नंला बे नोंखौ गिनानै नोंनि सिं जानानै थानो गोदो बुनो हानायखाय दाबो बुनो हाबावगोन सानदों नामा नों बोराय नों बोराय नोंनि बे नैथाम बाथ्राखौ आंखौ दा बुंबाय दाथा आं दा जोंनांगौबा बाथ्राया आलदा जागोन खामानि गैया नोंनि रागाया बोराय आयै सोद्रोमखौ बुजाय आं बेफोरबायदि गोबाय गिजि हांगोमोर जालायनो नागिरनाय न'आव थानो हाया आयै जागोन फिसा नों जेबो जिंगा दासै
हिरा नों न'आव थानो गोसो जाथाराखै नामा? बहा न'आव गैयाब्ला बबे हाग्रायावथ' दं जोंलाय? नङा हजों जोंहानि न'आवसो बुंदों आङो। आइयाबो हारसिं जाबायना देहायाबो नंलाना हनै। बुंबायना आङो थाङा होननानै खनबेसे नांगौ नोंखौलाय? हा नोंहा थांब्रबनानै नायनानै फैगोन। हाब बिदि नङाब्रा हिरा नों आंनि बिसि आं नोंनि फिसाय। नों आंनि बिसि हिसाबै नों आंनि न'आवसो थाहैनांगोन। मा नोंहा बे न'आव थानानै माबा मोनसे खहा जादों नामा? ना जानो लोंनो ना गाननो जोमनो? नङा हिरा आं बिदि बुङाखै। नों सानाखै नामा आइया दि न'आव हारसिं दङ? बे हारसिंनि समाव बिनि देहा गाज्रिखौ सोर नायगोन? बिनिखायनोथ' बुंदों आं नोंखौ थांब्रबनानै फैदो। बारा डायलग होबाय थानो नाङाहाय, बाराखौबा खोनासंनो हाया आं। फिसा नोंनि फंफ्रोमबो रावानो खालि फिसानि बेरेखाल'। मा नों फिसानि खोथाखौ फंसेबो मानिला नामा? आफा नोंबो खालि आंनि बेरेखाल' बुंबाय थायो। गावनि फिसाजोनि लुबैनायखौ मानो जाजानो लुबैया नों? हिरा फिसा जों बिमा बिफाया फिसानि मोजांखौसो लुबैयो, गाज्रिखौ नङा। बेखौ नों गोसोआव ला। ए आफा अब्लालाय आं नोंसिनि नोजोराव गाज्रि खामानिसो मावदों आरोखि। आंहाबो गोसो दंहाय आफा गावनि बिमा बिफाजों अरायसम थालांनो थाखाय। जावैसो नों हिरानि बुंनाय बाथ्राफोरखौ गाज्रि दामोन। आं बेखौ बुजायगोन ना। आफा आं गाज्रि मोनाखै, नाथाय आं आइखौसो गोसोखांदों। मानो आइनि देहाया गाज्रि। आं आइखौ दिनै थांगोन गाबोन थांगोन होननानै थगायहरबाय थानाय जाबाय। आंबो बुजिखादों जावैसो। जागोन दे नों गाबोन समफोर जामाइजोखौल' नायनानै फैदो। हा आइ हिरा आरो जावैसोआलाय अफायथो थांखो? गैया जावैसोखौ लानानै शपिं खालामनो होननानै थांदों। मा शपिंलै बेयो? सप्ता खेबब्रै बे गाननाय जोमनाय, खालि गाननाय जोमनाय। बे गाननाय जोमनायजोंनो संसार जालांथोंसै बे गथ'आ। नोंहालाय मा अरखांलायखो? मालाय शपिं खालामनायखौलाय थाथों गानथों। फिसाया होनो हाया नालाय मालाय गानगोन बिमा बिफानि सायाव। ए दानो बिदि बिमा बिफानि सम्पथिखौ बाहायखानानै देनां फिसा फिसौ खांबा माजों फिसिगोन? सानैबोथ' खामायनो रोंखाया, बिसिबो बेनो फिसायबो बेनो। साख्रि गैया बाख्रि गैया। उनना उन जालांगोनहाय बे मालाय। जों थानाय समावनो गोसोबायदि सोलिथों बिसोर। देनां जों थैबा माबायदि संसार जाहैयो गावसिनि खोथासै बे। जोंहालाय नुखालाबो मिथिखालाबो। नोंनाबो साननायफ्रा जुमाय फाग्लिनिसोखा। बिदि फिसाजोखौ लायहोनायावथ' देनां थैनानै थांबाबो जोलै हमै बखिजागोन। मालाथो थांनो नागिरखो जावैसो न'आवलाय? आरो माखौ रायखांबावखो नोंहालाय? खोथा गैयिनि खोथालाय। मालाय बावनो थाथ'नोसैनो थांथ'लानो। बिदिजों मारै जानांगौ जाखो? समाजा मा साननांगौ? आरो हनै जामाइजोनि देहाया बारा मोजां नङानो। नोंहाबाथाय बे समाजनिल' बाथ्रा ओंखारो, माबा मोनसे बाथ्रा रायलायबाथाय। दानि संसाराव न'खर खुंलांनो थाखाय समाज नांसिगौलै बिमा। समाज नङाबानो जेबो जाला। नोंबायदि लेखा रोङै जाम्बि मानसियालाय बहा समाजनि बाथ्राखौ बुजिनोब्रा। फिसायनि सायाव जाग्रायालाय खालि गाननाय जोमनाय गोदानखौल' मिथिसिगौ नोङो। हैसाखौल' सिनायो। खाथियाव थानानै फेथेर दाबुंबाय दाथानो। नोम्बैया जोंनांगौबा ओंखाम ओंख्रि खुरनानै होजानायबो नङा आंजों। होनजानोथ' हाखाया, माबा मोनसे होनबाथाय फिसायसो बुनो नागिरलायबावो। हेलौ आयै बोरै दं? आं मोजां दं ना गाज्रि दं नों सोंनाङा फिसा। आं जेरै दं बिदिनो थागोन। नोंहालाय बोरै दङ? आंबो मोजाङैनो दङ। नोंहालाय बोरै मोजाङै थाया जानो फिसा? ज' थाहैनो मोननाय आरो गोसो बायदि थाहैनो मोननाय फिसा। मा नों बिमाखौ गोसोखांथाराखै नामा? नों फैनो गोसो नङा आयै जाथाराखै बिदि नामा? नङा। हिरानि बिमाया लोमजादों, बेनिखायनो थांथ'नो मोनाखै। अ दे जेबो नङा। आंहा लोमजायाखै, मोजाङैनो दङ। दे फिसा दोनथ'दो।
सोरजों एफा गोदै गोदै रायलायखोमादों ना सोरबा गोदान गोसथोनाय? हिरा नोंनि फंफ्रोमबो बाथ्रा रायलायनाय जागायजेननाया मानो हेबनायनिफ्रायसो जागायो? गुरै राव गैया नोंहा बाथ्रा रायलायजेननो? आरो बेनिफ्राय साबसिन मा गुरै राव नांबावगौ नोंनोलाय? अब्ला सोरजों रायलायदोंमोन सोद्रोमसना लोक्षि बिदि होननानै सोंनांगौमोन नामा? हिरा नोंनि एकथिया बांद्रायबाय। आं नोंनि फिसाय, आं गोसो जायोबा नोंखौ आखाइबो होनो हायो। आयौ नों दिनै आंखौ आखाइ होनो बुंबाय? जाय सैमाया दिनै मालायनि न'आव थानानै ओंखाम खालाय जागासिनो दङ बेबायदि सैमाया दिनै आंखौ अरनो सोगोमबाय। बबे गोसोजों हो? बबे गोसोजों? हिरा आं नोंजों उल्था बुंनानै दावरावसो लाबोनो सानाखै। हिरा हजोंहायनि देहाया एसे बोरैबा जानानै दङनो। हारसिङै मानसि संनो खावनो दिस्टार्ब जादोंनो। थुदो थांनोसै हिरा। आं थाङा। हिरा नों मानो जानला मोनला बाथ्रा बुंलाबायो? आं आइ आफानि सासेल' फिसाला। आफाया जोंखौ उन्दै समावनो नागारनानै थांबाय। आइया आंखौ फेदेरबोबाय, फोरोंबोबाय, नायबोबाय। दा आइखौ नायनांगौआ आंनि दायथ'आव थाबाय। आइनि अननाया दिनैसिम आंनि फारसे जोबनानै थाङाखै। बेनिखायनो आंबो आइखौ बिराद अनो। नोंहाल' बिमा बिफा दं ने? आंहा गैया। आंनि बिमा बिफाया आंखौ अना नालाय बेखायनो नोंहा बेफोरबायदि राव ओंखारदों। खोनासं सोद्रोम, नोंनि बिमा बिफाया नोंखौ जेसेबां अनो एसेबांनो आंनि आइ आफायाबो आंखौ अनो। बेनिखायनो आं आइ आफानि गोजान जानो हाया। मानोना आंबो नायल' जाल' बिसिनि सासेल' फिसाजो। आं बिसिनि गोजान जायोब्ला बिसोरखौ सोर नायगोन? सोर जोथोन लागोन? हिरा आंथ' नोंनि आइ आफाखौ नाया होनाखैना। दानि समाव नोंनि आइ आफाया देहा गाज्रि नंथ'वा आरो जोथोन लानांगौ नंथ'वा। बेबायदि समाव फिसाइ न'आव थांना थाहैनाया माथो जाखो? आं थाङा रावनिबो न'आव। लासिंसिं बेसे गोबोरखि दांनानै लिरबाय थानांगौ जाखिसि बे न'खौलाय? आखाइ सालायलायनाय आरो उन्दुबाबो हांगोमोर जालायनो नागिरलायो। बेबायदि न'आव थाबाय थानांगौ आं? न' गोदान लुनो थोनबाबो लुआ। हिरा आरो दिनै बे नोंनि खुगानिफ्राय बेबायदि खोथा रावा ओंखारलायबाय। बै समाव हाबानि सिगां सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायना बुंनाय बाथ्राफोरखौ नों बावबाय नामा हिरा? नोंनि गोथार अननायखौ लानानै गोबायदेरायावब्लाबो सनानि संसार जालांगोन होननायखौ मा ना बै समा नोंनि थाखाय द्रामानि दाइलगसोमोन नामा? ना थगायजोबनाय रावसोमोन नामा? सेंग्रा सिख्लायावलाय मा बुङो मा बुङा? बेफोरबायदि बाथ्राखौ गोसोआव लाबोफिननानै नों आंखौ लाजि फोनांनो नाजादों? नैबे हिराया जेरै गोजों आरो गोरा बे गोसोआबो बिदिनो गोरा, मिथिबाय? नाथाय नोंनि बे गोजों आरो गोरा हिराया सानसे मोदैनि बानाजों माराम खालांगोन। नों बेखौ गोसोआव ला हिरा। हेलौ डार्लिं। हेलौ मा खालामदों? आं दं नै ओरैनो जिरायलाबायनानै। नोंहालाय मा खालामदों? दाबो सिखाराखै नामा? आंजों हायो। आंहा दहायनो सिखारदों। खामानि मावखांजोबबावबायसो आङो। बाबा आंना डार्लिंआ खामानिबो मावनो गोरोंलाय। औ मावाबालाय हिनजाव मानसि जानानै ओरैनो मोनजायो। ओइ सना देब्रा खनसे गोथाव फुदुंहरलाय। थोद मानसि नुगोन। खामसालियाव आइ आफा दंगोन। आं लाजियो। थै नुहालै रावबो। थां थां खनायाव थाखोमाहै। थै गावहा जि अख्राहाय। दे खनसे होनबा। मासि गुसु मोनलायबाय। जाबाय सना जाबाय। गुसु मोनलायदों। दोनथ'नोसै। फिसाइ गोनांब्लाबो मासि गोथाव फुदुंहरो फाग्लिया।